मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना गुजासे नांथारगोन दे आं एबारावबा रायजोफोर उरुन्दैखौ लानानै दावराव दावसि बेले बेजे नङा होमबा गोबाङा मोनदों गोबाङानो मोनाखै मोननायफोरा खुसि मोसालागासिनो नङा होमबा मोननायफोरा दुखु मोननायफोराथ' मोनैफोरखौ मा नायबावनो नङा होमबा रायजोफोर बेनोदि दानि सरकारा फेलें जाबाय नामा उरुन्दै होनायाव जाय जाय सिगांनिफ्रायनो मोनखादोंमोन बिसोरबो बिसोरनि नामखौ मारै दाननो हाखा आसरित घटना नङा होमबा जों माखासे निउस चेनेलफोराव नुदों भिडिअफोराव नुदों माखासे अफिसफोराव पेपार लेखाफोर डकुमेन्टस होनायफोरखौनो जेबो मावफुङाखै उरुन्दैयाव सोना होआखै गारसोनानै दोनदों नङा होमबा माबायदि मा एक्सन लागोन बिपिएफ सरकार आरो बिजेपि सरकार इलेक्सनाबो खाथि नङा होमबा एक्सन लागोन ना लाया बिसोर जाय जाय रां मोनदों बिसोर जे सरकारनिफ्राय रां मोनदों बिसोरनोथ' भट होखागोन जाय जाय मोनाखै बिसोर मा खालामगोन भट होगोन नामा बिसोरनो ना होगोन ना होआ थ' रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ मोनलांजोबगोन नोंसोर भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय नैबे उरुन्दै मोनैफोरा मा खोथा होनखो दानि बिपिएफ सरकार आरो बिजेपि सरकारनि सायाव बिसोरनो फैगोन इलेक्सनाव भट होगोन ना होआ रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन एसे भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरो जाय जाय उरुन्दै मोनदों मोनसे साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो जाय जाय मोनाखै कमेन्ट खालामहर रायजोफोर जाहाथे बे भिडिअआ बै नेताफोरनिसिमबो सौहैयो एबा मन्थ्रिफोरनिसिम सौहैयो जाहाथे बेफोर भिडिअखौ नुनानै बिसोरो गोख्रों एक्सन लायो नङा होमबा रायजोफोर भिडिअखौ शेयार खालामना हो जेसे हायो आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हर भिडिअखौ नायलांगोन बै आयं आबै मोननि माखासे उरुन्दैफोरा मानो मोनाखै आरो बबे बबे जायगायाव मोनाखै रायजोफोर कमेन्ट हर थ' भिडिअखौ नायलांगोन रायजोफोर जासिदां बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसे आं बान्दिफोरखौ मिनियो माइ हिसाबनिलै बिलाय कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं मा मानो बासिनांगौ मानसियालाय मानो बासिनांगौ मानोथो एसां गोदोर मन्त्रि एमएलए जानांगौ मानसिफोरालाय दुखियाफोरखौ नायाबालाय मानि मन्त्रि हाय गामियाव र' नोंसोरखौ एमएलए दारायनो हायदि मन्त्रिफोरा साला सोर मन्त्रि बियो सोर एमएलए जानो हायो हाय थिगसे दख'ना गुजासे नांथारगोन दे आं एबारावबा गारथारा आङो मानि फाव बेलाय होनोबा होनो गासिनोबो होनांगौ होआबा होस्रानाङा रावनोबो मा बेलाय मोनाबालाय जोंफोर फैसा मोनाबालाय मानो मोनबाय थानाय बान्दि मानसिफोरखौलाय मानो दाननांगौ आरो अयनाय दुखिया गैथारि मानसियानो दोङो मानो होआ होनांगौ बेफोर फैसानो होआब्ला मानोथो एमएलए जादों नोंसोरलाय होआबा होदावनोनो नाङामोन सिगाङावनो फार्स्टआवनो होनामोन जोंनो मानो होनांगौ हायालै आं बावलि जाबायलै आङो मावना जानोबो हालालाय रे बुरैबाय बान्दि मानसि मा खालामबावनो माइरं बिना जागोन मन्त्रि नोंसोरनियाव एमएलए फोरनियाव हराबाथ' आरो मा खालामबोगोन ओरैबायसा राग जादों आङो बिराद हामा खोंगो जादोंलै आङो गाबगुलायनो ओंखारदों आङो हारसिंनो गाबगुलायनो दा इलेक्सना हैथोलाय एथ' गोदै खुरां লৈছে কি কৰিছে মাননীয় হেমন্ত মহোদয় সুন্দৰ ভাষণ দিছে ঠিকতে দিছে হয় দিছে ভালকে দিছে কিন্তু বিকলাঙ্গ এলেকাতে ভালো কি কেনেকৈ যায় এইবিলাক কি চলছে ডিসি ছাৰে আমাক কি তত্ত্ব দিব লাগিব ডিসি ছাৰে 24 ঘণ্টা মাজত আমাৰ সোমাই দিব লাগিব মই ক্লিয়াৰ কওঁ আৰু নহ'লে এটা আন্দোলন কৰিম এটা ধৰ্ণা বহিম মই আন্দোলন কৰি থাকিম মই কিয় বিকলাঙ্গ এলেকা কাটিব বিকলাঙ্গ কিয় এলেকা কাটিব মাইকীবিলাকক কিয় বিকলাঙ্গ এলেকা কাটিব কোন দেখোন এইটো চৰকাৰে দিছে মাজতে ব্লকে কিয় কাটিব আমাৰ সেইখিনি কথা আমাক জানিব লাগিব भिडिअखौ नुबाय नोंसोर नङा होमबा रायजोफोर मोनग्राफोरा मोनबाय मोनैफोरा दुखु आंबो दुखु जोंना बिमाया मोनाखै मा खालामनो रायजोफोर मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामग्रोबानो जाबाय थ' रायजोफोर बेनोदि दानि सरकारा बेले बेजे खालामदों नामा इलेक्सननि नामाव उरुन्दैखौ लानानै सिगां मोनखानाय नङा होमबा सिगां मोनखानाय जाय सिगां मोनबाय थाखायोमोन दा नैबे बिटिसि सरकार नङा बिटिसि सरकारनिफ्राय उरुन्दैखौ गोदान होगोन होननानै होदोंमोन नङा होमबा बे गोदान होनायाव गोबां मानसिफ्रा मोनाखै मोनसे जाय मोनग्राफोर बिसोर गोबां मानसिफ्रा मोनाखै आरो जाय मोनग्राफोर माखासे मोनग्राफोरानो मोनबाय दे ओमफ्राय गोबां मानसिफ्रा मोनग्राफोराबो मोनाखै दानना होदों आरो दानि 9,000 नङा होमबा बेखौ बिजेपि सरकाराथ' सोना होदोंमोन हेमन्त मामाया बेखौबो मोनाखै बिराद रागा जोंनाय फोरमायदों बेनि सायाव थ' दानि सरकारा मा खालामगासिनो दं एक्सन लानांगौ फुरा
आरो नोंसोर नुगासिनो दं मिटिंफोरावबो आरो नोंसोर नुगासिनो दं निउसफोरावबो अफिसफोरावबो अफिसनि मानसिफ्रा खामानिखौनो मावा गारसोनानै दोनदों जुदि स्टाफ गैयाबा नोंसोर अफिसनि मावनो बायोबा सासे सानैल' स्टाफ गैयाबा गोबां इउथ्सफोर दं बिसोरखौ लानो हायोना बिसोरखौ सोना होनो हायो दसेनि थाखाय नोंसोर खामानि मावनो थाखाय लानो हायो नङा होमबा लानानै जाय जाय अरुनदयखौ मोनाखै बेफोरखौ मेरला गोरोंफोर दं दा ओरैनो इउथ्सफोर मेरला बेखाराव साख्रि गैयै मेरला गोरोंफोर दं बेफोरखौ साख्रि सोना होबानो जाय नङा बेफोरबायदि खामानिफोराव सोना होबानोथ' बैफोर बेखार मानसिफोरा साख्रि मोनगोन नङा होमबा रायजोफोर बेफोर जुदि स्टाफ गैया नोंसोर अरुनदयनि बे अरुनदय सोना होनायाव नोंसोर मावना होनो हायोना बिसोरखौ साख्रि सोना होनो हायो माबा मोनसे खालामना होनो हायो होमबानोथ' साख्रि मोनलायबाय बिसोरो मोनसे सुबिदा मोनलायबाय नङा होमबा थ' रायजोफोरा आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे नोंसोर बेबायदि बेले बेजे खालामा गोबां अफिसफोराव नुदों गारसोनानै दोननाय लेखाफोरखौ अफिसनि मानसिफोरा होमबा जेब्ला सोंहैयो अफिसनि मानसिफोर खारखोमानानै थायो नङा होमबा सोरबा सासेनाव सोङो सासेया बुङो मिन्थिया सोरबा सासेया मिन्थिया उमुक थां बेंकआव थां माबा थां बिदि बुंहरो ओरै थांबाबो जाया नोंसोर मा सानो बिनि सायाव मोनसे मोजां कमेन्ट हर रायजोफोरा आं बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ रायजोफोर बिनि थाखाय निमाहा जोगोनार रायजोफोर एसे गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो दिनै भिडिअ एसेनोसै रायजोफोर